जानांगौ समावथ' जाखानांखागोन अमाफोराबो जाखागोन सानफ्रोमबो संनाय खुरनाय जानायानोसै लोगोफोर बिदिनो फेसबुकफोरावहा होयो ओमफ्राय आरो वाट्सएप स्टेटास बेफोरबायदि होबाय थायोमोन आरोना आं भिडिअखौ बानायखाबाय थायोमोन लोगोफोर ओमफ्राय दायो इउटुब चेनेल खुलिनायनिफ्राय आङो दायो भिडिअ माने बिदि होग्रा जाबाय आरोना लोगो नै लोगोफोर जोंहा बिराद ना मोनदों नै लोगोफोर बिराद ना मोनदोंहाय लोगोफोर नै माखासेफोरखौ रानना हरबावबायसो ओमफ्राय नै फुख्रिनि नाया गलांजोब्बाय जोंहा ओमफ्राय माथाम बोखांना मोनबाय आरोना बानपानि जाजोब्बाय नै लोगोफोर नै ओरैजाय जि बानपानि जाबायहाय लोगोफोर नै दैफोरानो आयै लोमजोब्बाय गय बारिया नै जोंहा अमा खानोबो जायगायानो गैला नै ओरैजाय नै लोमजोब्बाय ओमफ्राय आंना नै डिउटिया लोगोफोर अमानि आदार रुगासिनो दङ लोगोफोर ओमफ्राय नै बिदिनो बायदेवा जोंहा ना सायगासिनो दङ बेखौ सानजौफुआवहाय एवनोसै ना मादोबाफोर दा मादो जागोन जानाया सिन्था जाबाय बजारनिबो दिन हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायजों लोगोसे जासिहरबाय स' लोगोफोर दिनैहाय अखानि बोथोर फुङावनो सिखारबाय ना बोखांबाय आरो नै आंना सानफ्रोमबो बे मोनसे डिउटिया दंखायो आंल' नङा जोंहा बिजावजालिया मावो आरोना स' लोगोफोर दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबोद नायलांबानो जाबाय आरो मा बुङो जोंनाथ' खामानिफोरा अखा बोथोर सान्दुं होननानै बेबायदि माने खम जाया जानांगौ समावथ' जाखानांखागोन अमाफोराबो जाखागोन सानफ्रोमबो संनाय खुरनाय जानायानोसै लोगोफोर नै बाया मिनि हरगासिनो इन्ट्र होनायखौ मिनि हरगासिनो लोगोफोर माथो खालामनो आरोना मा बुङो लोगोफोर सङाबा खुराबा जायाबा ओमफ्राय फुङावनो मा बुङो हौवाखौ जाहोनानै स्कुलाव थिनहरबाय दाथ' आरो एगजामबो जासिगोन लोगोफोर 27निफ्राय आंना बोरायनिया दा माने क्लास सोलिगासिनो दं नालाय ओमफ्राय फुङावनो थांबाय आरोना दा बिसोरखौ बिदाय होनानै दायो खामानि मावगासिनो दं आरोना लोगोफोर अमा आदार रुगासिनो दङ आरो बाया नाबो सायदों ओमफ्राय दैयाथ' बानपानि जाजोब्बाय अमाया दोननो जायगायानो गैला जोंहा लोगोफोर दायो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबसिन नायलांबानो जाबाय जोबजासे आं मा मा देखायनो हायो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माने देखायलांबाय थानोसै आरो बुंनो रोंगौलाय लांनो लोगोफोर बायासो आंखौ मिनि हरगासिनो दे बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबसिन नायलांदो दे दैया मोनाखै दैया मोनाखै दैयानो नै बानपानि जाजोब्बायबा नाया मादि फैबावगोन दैयानो माबा नायानो गोसारजोब्बाय दैजों लोगोसे नै लोगोफोर जोंहानि बारिया लोमजोब्बायहाय आं देखायहैनि र' दलाखौ एसे नों दुगैनोबा दुगैना लादो नै इथिंबो दैयानो बानपानि जाजोब्बाय आं दाखालिनि ब्लगाव देखायदोंमोन ना मोननाय ओमफ्राय नै दैया माबायदि जाजोबखो नै लोगोफोर ओरैजाय फुख्रियाबो लोमजोब्बाय फुख्रियाव दा ओरैबायदि ना गिदिर गिदिर दंमोनहाय लोगोफोर ना बोराय ओमफ्राय नायानो ओरै थांजोब्बाय नै ओइथिं थांजोब्बाय नै ओमफ्राय बैयाव अमा खाना दोननायाबो लोमजोब्बाय लोगोफोर अमाखौनो माहा खागोन जाबावबाय नै दलाखौ बेयाव होना दोनदों बेयावनो जि ना मोनखाबायहाय लोगोफोर फुंनि 4:30 सिखारदोंमोन ओमफ्राय नाखौनो बोखांबाय थाबाय आङो ओमफ्रायसो ओंखाम ओरि संबाय लोगोफोर नै ओरै मानसिफोरा साननो हागौहाय लोगोफोर मा गावसिनि संनाय खुरनाय माबाफोरखौनो देखायबाय थायो भिडिअआवलाय होननानै साननो हागौ खिन्थु जों बेफोरखौ देखायाब्ला माथो उपायहाय लोगोफोर न'आव थानानै माखौ देखायनो न' लोगोफोर इउटुब चेनेल खुलिनो लाबाय जिहेतु जोङो बेफोरखौनो देखायखानांगोन आं आरो सिख्लानि समनिफ्रायनो मा बुङो जानला मानला भिडिअ होखाबाय थायोमोन आंहा ओमफ्राय बै समावहा माने सिख्ला समावहा जिहेतु आंनि मा बुङो इउटुब चेनेल गैयामोन बिनि थाखायनो आं भिडिअफोरखौ आपल'ड होआमोन आरोना ओमफ्राय बिदिनो फेसबुकफोरावहा होयो ओमफ्राय आरो वाट्सएप स्टेटास बेफोरबायदि होबाय थायोमोन आरोना आं भिडिअखौ बानायखाबाय थायोमोन लोगोफोर ओमफ्राय दायो इउटुब चेनेल खुलिनायनिफ्राय आङो दायो भिडिअ माने बिदि होग्रा जाबाय आरोना लोगोफोर संनाय खुरनायनि बिदि सिख्लायावबाबो माने दख'ना गाननानै मानानै माबा मोनसे मैगं स्पेसियेल बेफोरबायदि सङोबा माने भिडिअफोर होखाबाय थायोमोन आरोना भिडिअ बानायनानै लोगोफोर ओमफ्राय दाथ' आरो इउटुब चेनेल खुलिबाय जिहेतु आं होखागोन ना लोगोफोर जायफोर बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोर मोजां मोना नायाबाबो जागोन ना मा होनो लोगोफोर नै दैया बानपानि जाजोब्बायहाय आं बोखांथ'ला लोगोफोर न'नि माखासे खामानि मावना लानोसै फिसाफोरा उन्दुजोबना दङ सानैबो बायनियाबो उन्दुदों आंनाबो उन्दुदों लोगोफोर बिमाया इदि भिडिअ बानायगासिनो फिसाफोरा उन्दुनायखायसो जोंहानि बनाबो अखाजों सारसनजोब्बायहाय खामसाखौसो बागोनहाय
दैया नैथि फैजोब्बाय जाबावगोन हा ए आइया खानायमोन दाबोरखौबो लाबोखायासै दाबोरा मालाय दैयावनो थाबबायनो दैया दाबोरखौ गावनो हायखांहरबाय लाबोखाबानो जायोमोन आइया ओमफ्राय आङो बे अमा गिदिरखौ जाखांनानैसो आरो हैदो माबानो बुन्दि मासेनो बाय दै बाना नायनो फैदोंहाय लोगोफोर नै ओरैजाय बलानाबो लोमजोबबोबाय नै बिसानि लामाया लोमसिगोनहाय लोगोफोरा नै दैयानो दै लामाया नै अबस्था गैला जोंना लोगोफोर जोंना माने मथावरिस नालाय लामायानो ओरैबायदि जानोबो नै बिसानि लामायाबो लोमसिगोन लोगोफोर नै माबायदि दैबाना जादोंहाय लोगोफोर जोंनिया न'फोरानो लोमजोब्बाय आयौ आदै लाहानियाथ' नै लामायानो लोमजोब्बाय लोगोफोर ओरैबायदि नाबो मोनो गांजेमाबो मोनो मा जायगाथाय आंनि हौवानि जायगाया गाजा गाजा बुंलांबाय थादों आरो आदै लाहानि लामाया माथो जास्राखो लामायानो लोमबाय नै बिसोर लोगोफोर लामाया लोमस्राबाय बिसानियानो आइथिं लोमबायदांलै दंखलथिं ओइ आगोलनि दंखल थानाया फिसालाया आंहा उन्दुलांबायहाय थ सिगां सिगां थौ बा आदैया भिडिअ लादो बा दैबाना जाबाय गोरलै जागोन बाय आंनिया दख'नाया गोलावथार जाबायहाय दैबाना जाजोब्बाय मालिकखौ नागिरगासिनो मालाय नै अमा गन्द्रा दाउ गन्द्रा बोरमा गन्द्रायावसो दङ नै दैबाना नायनो फैदो जाबा दैबान पानी जाजोब्बायहाय टेटे फैदो दिन टेटे दुब्लियानो नालाय दैबान पानी जाजोब्बाय थिंबो नै आयौ आंनि सेन खानायदां आदा नाहा न' माबा नाहा आदा गुब्ला नाहा सेन खानाय जागोन फोर बाबा दो आदादो आइलाय ट्रेक्टर एवगासिनो नै फैलाय गावखौनो नै बिथिंबो लोमजोब्बाय आयौ लामाखौ लोमफावबोबाय लोगोफोरनि लामायाव बुस्थु गैला सासे फैदो गाइखेर फुदुंदो आङो लोगोफोरनि साहा फुदुंना लोंनोसै लोगोफोरनि जोंहा दुगैखांबाय देलायखांबाय लोगोफोरनि मामा दुगैखांबायहाय लोगोफोर अखाया दाबो गा रोंला अखा हागासिनो नै जिफोरा जोंहा नै न' गंसे जियानो जिफोरानो रानला मामा गस्लाया जि फिसा जाखादों उन्दैनि गस्ला गानहोदों आं मामाखौ उन्दैनि असा गानहोदों
दुगैखांबाय 12ता 1तासो जाबायानोदां टाइमा मालाखौ मानदांदों मामा आंनि मामा ओइ आंनि मामा आंनि मालाखौलाय मानदांदों माल दोननायफोरखौसो नायथिंगासिनो मालाय मादेद इस माल दोननायखौ गोजौआव साजासायाव माल दोननायफोरखौ जि नायथिंदो आरो बाहेरायाव थांसै न बाहेरायाव थांसै न आबैमोनदो माम जाहैनोसै न माम जाहैनोसै बाहेरायाव थांसै ना मामा लोगोफोर मोनसे अनलाइन खालामदोंमोन आरो ना मामानि थाखाय ओमफ्राय बेखौ नोंथांमोननो एसे देखायनो नागिरदों आरो ना नैबे बटल मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे थ' अनलाइन खालामदोंमोन आरो ना ओमफ्राय मैयानो सफैबाय बियो आं आलासि जानो थांदोंमोन बाजैमोन ओमफ्राय बेयावनो सफैना थाबाय ओमफ्राय जोंहानि बिबागिन सासे लायना दोनफैदों आरो ना लोगोफोर ओमफ्राय नैबे बटल एसे सामस सिस्टेमनि आरो ना नैबेखौ खुलिजागोन माथो खुलिनोथाय जि गोराहाय बोरै खुलिथावनांगौ नैबेबायदि खुलिनो हायो आरो ना नैबे बुस्थुखौ ओमफ्राय नैबे मा बुङो सामुस आरो ना ओमफ्राय नै दैफोरबो ओरै सिरनानै ओमफ्राय नै बिदि होजागोन आरो लोंजागोन आरो ना ओमफ्राय नैबे बिराद गुरै मोजांथार नै लोगोफोर नैबेबायदि गुरै आरो ना ओमफ्राय नैबेखौ ओरै सोना दोनफिननो हासिगोन आरो ना नैबिदि नैबेबायदि सोफिननो हायो ओमफ्राय नैबेखौ ओरै नैबेबायदि मारिफिननो हाबाय आरो ना लोगोफोर नैबेबायदि आरो ओमफ्राय बेनि उनावहाय दङ नैबे बेखौ नैबे खप्पा ओमफ्राय नैबे सिङावहा जिखुनु फ्रुइट्सफोर जेरैहाय मेंग' एपोल बानाना बेफोरखौ सोनानै ओमफ्राय जाबाय थानो हायो आरो ना ओमफ्राय बिनि माखासे रसफोरा नैबे गुरुंथिं ओंखारो आरो ना नैबेयावहा गुरुं माने थुफुंनाय दङ ओमफ्राय बिथिं माने ओंखारो आरो ओमफ्राय दायो ओंखाम एसे सिङावहा सोना दोनोब्ला बै ओंखामनि माने सिग्लि सावजोबगोन ना ओमफ्राय बे ओंखामनि मारफोरा नैबे गुरुंथिं गरनानै ओमफ्राय माबायो आरो ना ओंखाम गथाफोरा माबाया मोजाङै नैबेथिं खुलिनो हायो नैबे खुलिगोन ओमफ्राय नैबेथिं ओंखाम सोसिगोन जिखुनु फिथाइ सामथाइफोरखौ नैबे सिङाव सोसिगोन ओरै मारिसिगोन ओमफ्राय जाहासिगोन आरो ना ओमफ्राय मानो होनोब्ला दायो बिसोरनि बै हाथाया ओंखारनो नागिरदोंना जिखुनु बुस्थु गोरा बुस्थुफोर होयोब्ला माने सावसोबा बै हाथायनि माबाया दुखु मोनो माने बेनि थाखायनो ओमफ्राय बेफोर लबरनि नालाय जेबो जाया आरो ना लोगोफोर दे हमनानै हायो र' देखायनि नैबेफोरखौ आं माने सुवाखै दे लोगोफोर ओमफ्राय सुयैखाय आं मामानो होथ'वाखै ओमफ्राय आं दा होनोसै आरो ना सुवाखै दा सुनानै होनोसै ओमफ्राय आं दायो बुरखायनो थाखाय जोंहा मामा होनानै दोनबाय लोगोफोर बिनि थाखायनो आं अनलाइन खालामदों आरो ना बेखौ नै बे क्रिम बेयो जाबाय मामानि क्रिम आरो ना लोगोफोर दा मामाखौ बुरखायनो थाखायनो आं नैबे क्रिमखौ होनानै दोनदों दा बेफोरनि नै माखासे बेफोरो नै बे हाथायफोराव नाङोबा दुखु मोनो ना लोगोफोर नै बेफोरो दुखु मोनो नालाय बेनि थाखायनो आङो ओमफ्राय नैबे मा बुङो दा जिखिनि अनलाइन खालामदोंना बेफोरखौ आं अनलाइन खालामदोंना बेखौ नांगौ जानायखायनो खालामबाय आरो ना लोगोफोर दायोबो सिन्था गैया आरो ना बेयाव ओरै हमनानै बिसोर सोबनोबो हागोन आं बे बुस्थुखौ माने सुनाय जायाखै नालाय बेनिखायनो होथ'वाखै लोगोफोर दा सुना होगोन आरो ओमफ्राय नैबेबो बटल सामुस गोनां बेयाव जिखुनु दै जा बा गाइखेर जा बेयावहा माने सोना होनानै माने लोंहोनो हागोन आरो ना लोगोफोर नै आं नोंनो मा लाबोदों मामा नै बुस्थु मोननायनिफ्राय बेखौ नायस्रायाखै लोगोफोर नै मामा नोंनो मा लाबोदों नै दासो नायनो लोगोफोर नै आं सुना लानानै फैनो दे सुइनो दे नों हारसिं थादो मा नै बे बुस्थुखौ सुनानै लाना फैनि मामा नों हारसिं थागोन ना गाननुखौ ओरैजाय होना दिनाबाबो माने बेलथायलांनानै गोलैनो हागौ आरो बिथिंगालि होआबाबो दिगदार बिथिंबो होनो गालांसै लोगोफोर आरो नै बिथिंबो ओरैजाय गान्दु मामाया बेलथायनानै गिदिंनो हाला नों थाथ'दे मा दे बेखौ सुना लायनो दे आं सना दे सफैबाय मामा फैबाय मामा नै लादो दे बेखौ लादो लाया माबायदि र' बेखायनो आथिंखौ थिखांबायसो बिदि थिखाङो नोंलाय बिदि थिखाङो सोरबा बिदि थिखाङो आयौ मामा नै इखौ नांगौबानो इखौ लानो लागोन